Bro, Methai mwnjayeni gabdw. Jawab kuma. Miथिला नामा नोंलाय? मा हेल्लै होनलायलै इन्थि हेल्लै होनदों आं मिथिखाथारदों भिडिअ लानायखौनो हेल्लै होनाबालाय माथो होननांगौ इन्थि आत्ता जालायलांबाय दाहालागै इन्थिया 9:00 जानोसै बारा टाइमखौ बारायना खोथानाङाब्रा नोंसो 8टा 9टायाव मिथियो आं दिनैसो थादो इदि हदाय थायो ओंखायनोथ' होनखालायदो दिनैसो थादो होननानै माने हदाय थायो हमजाबाय सिखावा नोंसो थायो इदि इन्थि मिथिगोना मिथिया दिनै मिथिया मालाथो मिथिगोन 6 माह उनाव बुंगोन नामा आंलाय इदि माला ओंखाम मोनजागोन दे मिथिगोना मिथिया नोङो मिथिगोना मिथिया इन्थि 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 दाबो इन्थि ओइ माबा दै गुसु लुना होगोन आं ओइ नोङा बेदरा दावा जालांजोब्बाय दाहालागि फुंनि ओंखाम मोनजायाखै आंहा जाखांबायलै जाखांनानै आरोलाय माथो मोनजायाखै होनबाव नङा आं हारसिं संना जादों ना ओंखाम हरनि थाखानायखौ फुदुंना जाबाय मा बेदर इयो बयलार इदि गारना गालांबाय आरो बयलार बेदरखौ सुइदे फटाफट एबारनि जियाव फैनायखाय फटाफट सुद' मालाय फैनायखायबा मिथियानो जाखांबायानो आं दि फुंनि मोनानि ओंख्रिसो जादो होनबाबोथ' जादोंना थेवबोथ' नों जादोथ' नोङो जायालासिनो थायाखैना आंसो हारसिं बानायना जादोंना थेवबोथ' होनबाबोथ' नोङो गोदान संनानै जायाखैना आं संखानाय बुस्थुखौसो नोङो फुदुंनानै जादोंना आंनो संनाय नायो एबारनि जियाव फैनायखाय फटाफट सुलायदोसन नङाब्रा बयबो फैना गोनां जाखाबायना मा फन हरदोलै नैयाव मायाव दै नांगोन होननानै होना होदो बाप्पा बा मानसिया आयो बावलांजोबो नामालै भिडिअ लाबाथाय जाबाय होनदो हमना लायनि होमबा ओरैनो आं जानाय खांसिया सु थाइजौआ बिराद बारदोलै एबार ना एबारसो बारदोयो अबेयाव खाथि खाथिनियाव बे लामा खाथिनिया बारदो एबार बांसिन बारदो इसिं लाइट दे हाखांबाय इमान बुरजा होना बेदरा बारा बुरजा नङा दंनि बान्दा बेदरा बेसे फवासे बयला माया जायाना साब्रै साब्रै माया जायाना ओंखायनोथ' साब्रैल'सो आंखौ मबाइल नायनायखौ मेगन सादोब्रा नोङो ओंखाम संनाय मानसिया मबाइल नायबाय थायो आरो नोङा नों इखो देनायखायसो देनाय जासान्दि नायदोंमोन ना आङो ओमफ्राय नों इखोनो आंखो इदि होनलायबाय आरो देखांबाय नालाय होनबाय आरोलै लांदो इनै नाय जाबाय जायाखै नाय नुवाखै आं इ बानलुआनो गुरुवाखै दे देबाव एसे देबाव दे एसे देबावब्रा जाबाय लांदो आंहाथ' फुंनि जाखादों नोंस्रासो उखैदों संहैनोसै आङो
हालदै होआखैना नों होबाय हालदै होबायब्रा मबाइलाव ओइ अर माबाया खामगोनलै आखाया माव नारसोमना होयो आखाइखौ ओंखाम ओंख्रै संफुनायावनो आलासि फैदोंमोन ओमफ्राय साहा लोंनानै थांबाय ओंखाम जालांनो होदोंमोन जायासै थांबाय gabdw Methai mwnjayeni gabdw nih Methai mwnjayeni gabdw Methai mwnjayeni iya Methai mwnjayeni gabdw Dah lah sing macam lila Ay day Nenek ni bukan ke? Ay चला वीडियो बनना के दूसरा सागर बैठने वीडियो अबे लेवुस तो गिनते सबको उसी रहता है ना ये नहीं कौन का नहीं ये कापना नहीं घूमने वाले भाई जाग्रो माबा फारसेयाव थांनो गोनां थोरसि खुरै सुना गालांनांगो आयौ दैबो सिरा माबो सिरा ओरैनो जबाय थायो मासे रायनो हागौ होआखै ओरैसो थांलायसिगोन दा मानसिफोरा रायखायोना नोंलाय माबा नोङो दैफोरखौ सिना होनांगोना एसे रायखायो लोगोफोर ओरैनोसो एक्टिं बानायफ्लायो एक्टिं जायो नामा आं बायदि उनसो लिंगा मोनगोन नामा इमान मोनो आङो मम' दखान होगोन होनना लिंहरलायदो अबेथ' नोंनि मम' दखाना थगायबाय जादो माबार बेसे गोथाव जादो मानिमुनिजों बयलार जाना लानोसै दिनैनि भिडिअ'आ माबायदि बायदि जाखोथाय आंबो जानला मोनला मोखाङाव फोनग्राबो फोनाखै दुगैनानै डाइरेक्ट माबा माबि मावथारबाय खामानिफोरसो दे दालियानो आंबो एसे एसेल' लुना हो माथो दालियानो बायनाना दे